आदानिनिफ्राय 1000 करोड़ जाबाय जानो होनना फैदों होननानै हारिनि खामानिफ्रा जायाबा राजखान्थिखौ गारनो 1 सेकेन्ड मोना दा नंखायनो दिनै बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों लांगोन जायाबाथ' गुबुनाव लांगोन आरो बेखौथ' नेबाय थानो हाया जुदि एसेबां गिदिर प्रजेक्टखौ जुदि बेबायदि रिटार्न खालामोबा बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया जिन्स बायना होगोन ना मटरसाइकेल बायना होगोन ना लेखा बायना होगोन मायाव बाहायगोन दा हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो सन्मान होयो बिथाङाबो मोनसे समाव सोमावसारनानै फैनाय नाथाय जौगानाया मा जौगानायनि गुबै ओंथिया मा बेखौ बिथाङा आरो सोलोंनांबावगोन होननानै आं सानदों मानोना 17 बोसोराव बिथाङा सरकाराव थानाय समाव जिखिनि बाजेट सेसनमोन बायदिसिना पलिसि लादोंमोन बेखौ आं स्टाडि खालामजोब्बाय आरो बेवहाय खुनु पलिसिनि बाथ्रा बिथाङा मेनसन खालामाखै बेवहाय माने मख'नाय गैया आरो जोंनि 4.5 बोसोर एबा 5 बोसोरनि बाजेट सेसन बा बिनि स्पिचफोरखौ नायोबा नोंथांमोना नुगोन बेवहाय गोबां गोदान आसनि स्किम प्रग्राम्सफोरनि बाथ्राखौ जोङो मख'दों आरो बिथांनियाव खुनु टारगेट गैयामोन खुनु मिशन आरो भिजन गैयामोन दा नंखायनो दिनैनि समाव जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ बर' हारिनि मोनसे समाव सासे सोमावसारग्रा दैदेनगिरि हिसाबै मान होनायनि बादै गुबुन माबा माबि बिथिं दंबावो होननानै आं साना आरो सान्थियाव बिथाङा बै समाव रायजो राजानि अननायाव खेबथाम गाहाम देरहादों आरो 15 बोसोर सासनाव थानायनि उनाव जोंनि हारिखौ जोंनि ओनसोलखौ बेसेबा जौगानायनि माने जांख्लायाव बिथाङा दैखांना लांनो हागौमोन नाथाय बे खामानिखौ बिथाङा मावाखै दा दिनै जुदि बिथाङा स्वीकार खालामदोंबाथ' मोजां आङो मावनो हायाखै दा 100 लाइमोनफोरनि थाखाय 100 एबा रोजा कौटिनि बाथ्रा नङा लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदों बिसोर थिग सिन्ताया थिग जानांगोन मा बबेयाव लाइमोनफोरखौ जों मदद खालामनांगोन मा जेंना जादों लाइमोनफ्रा मानोना साफ्रोमबो लाइमोना गावहा मोनसे एम थायो गावहा मोनसे एसपिरेसन थायो गावहा मोनसे सिन्ता थायो आरो बयनिबो क्वालिटि आरो केपासिटिया जुदा दा बै लाइमोनफोरखौ सोरबा स्पर्ट्स सोरबा कालचार सोरबा गुबुन लामायाव थांगोन नों माखौ मावनो सानदों बेखौ नों थिग खालामनांगोन दिनै जोङो सीएम माने काप जों बानायदों जे मा होनो बड'लेण्डआव जेरावनोखि मोनफ्रोमबो भिसिडिसियाव जोङो फुटबल स्टार्ट खालामदों जाहाथे लाइमोनफोरा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थांनो हायो सुपार 50 खालामदों आईएएस आईपीएस डक्टर इन्जिनियार बिथांमोनखौ जों बरननो नागिरदों गासै 25 कलेजाव जोङो इउथ सेन्टार बानायदों कलेजावनो जाहाथे सानडे सेटारडे बिसोरनो जों रेलवेनिफ्राय लानानै गुबुन कचिंफोरखौ होनो हायो दा बे गासै बेबस्थाखौ जों खालामदों दा बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि साननाया मा बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायबासो मिथिगोन आरो आंथ' बुजियो बेखौ बिथांनि नङा बियो बिथांजों थाफानाय साफा सानै सोरबाया बेखौ लिरनानै होदो बिथाङा बेखौ बुंदों मैयायो दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफाद XNDP UBPO बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव भारत सरकार आसाम सरकारजों सावरायदों जोबोद मोजां जादों आंबो नुदों सावरायनायखौ आरो जोंबो मैयायो जोंनि MP बिथां रोंगोरा नार्जारी राज्य सभानि MP आरो लोगोसे लक सभानि MP जयन्त बसुमतारीजोंबो जोङो बिथां हम सेक्रेटारिजों जिरायदों आरो हम मिनिस्ट्रियाव गोबां मानसिफोरजों सावरायदों मोननै थांखि लानानै सावरायदों मोनसेया जाबाय फैगौ जि एसेम्बलि पार्लियामेन्ट बेवहाय 125th एमेन्डमेन्टआ फैनांगौ बेजों गासै गं 6 सिडुला गोख्रों जागोन गुबुन मोनसेया जों सावरायदों जेरै NIA नि केस गासै 54 NIA नि केसखौ जोङो रिटार्न लाफिनो हाबाय बेवहाय थानाय जोंनि गासैबो बारग' NDB नि सोद्रोमाफोरा बेल मोननायनि लामायाव थांगासिनो दङ दा सा 6 CBI नि जि मोनसे कनभिक्ट जानाय लिस्ट जेराव रन्जन दैमारि बिथाङाबो दङ दा बिथांमोननि केसखौबो फोजोबनांगौ होननानै जों रायलायदों आरो मैया जोबोद पजिटिभ सावरायनाय जादों हम सेक्रेटारि आरो हम मिनिस्ट्रिनि मानसिफोरजों आरो बिथांमोना जोंनो माखासे खोथा होदों जे बिनि सायावबो नायबिजिरनानै थाबैनो थांखि लागोन होननानै गुबुन दफाफोरनि बेलायाव माखासे दफाया इमप्लिमेन्ट जागासिनो दङ 6.3 बेखौ लानानै भारत सरकाराबो नारसिनबाय थादों जोंबो नारसिनबाय थादों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव आसामाव गोबां जेंना आगोलनिफ्रायनो नुबोदों दा 6.3 खौ खेबसे जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि बर' बिजोंनि जेंना आरो बड'लेण्ड ओनसोलनि गुबुन फरायसालिनि जेंनाया जोबगोन होननानै आं मिजिंथिदों जोबनायाव जाय बिथांमोना बिटिआर गोरोबथानि दफा बायदि गामि हाबसननायखौ हेंथा खालामो बिथांमोना गिबियै दिनै सनितपुर गहपुराव थांनानै राजखान्थिनि फोसावदिंखौ बिथांमोननो आं साबायखर होदों बेनो वाइज डिसिसन होननानै आं सानो सानस्लाबहायियाव मानसिफ्रा गोबां बाथ्राखौ अपोज खालामो आरो बिनि थाखाय जोंहा मालाबा खहाबो जायो
दा जोंनि आन्दलनाव जों बेबायदि गोबां नुबोदों सोरबा माने आं आखाइ दानस'ना लागोन उमुक जायोबा आसि दानस'ना लागोन सोरबा माबा माबि बिनिख्रुइबो बांसिन बुंनायबो नुबोदों नाथाय नोंबो सासे बर' फिसा नों हास्थायोना हास्थाया जोङो दिनै हास्थायदोंमोन जे संकसनिफ्राय सदिया जानांगोन संकसनिफ्राय सदिया जों मावनो हायाखिसै बहपुरसिम जोङो गामिया हाबजेनबाय नों बेखौ बरायनांगौ बै समाव आंखौ गाज्रि मोननानै बा सोरबा गबिन्द बसुमतारीखौ गाज्रि मोननानै नों जुदि गासै बर' आन्दलननि स्पिरिटखौनो जुदि नों अपस खालामोबा केसिसखौनो जुदि नोङो क्रिटिसाइज खालामोबा बेथ' मोजां बाथ्रा नङा बहपुरसिम बर' गामि सोनायनि थांखिया बा संकसनिफ्राय सदियासिम गामि सोनांगौनि थांखियाथ' आंनि जोनोम होनाय नङा आं बिनि सापर्टारसो आं बिनि मावथिसो दा बेखौनो बिथांमोना सासेजों सुथुर लानानै गोबां नाङै खोथा बुङो ससियेल मिडियायाव दाबो नुगोन बिथांमोना जोंखौ बेसेबां क्रिटिसाइज खालामो नङै बाथ्रा जेखौ जों नङा बेखौबो क्रिटिसाइज खालामो दा बेजोंथ' जेबो लाब जानाय नङा दिनै पाग्लि जरानि हाखौ लानानै बेवहाय जि गाज्रि बुंदों फाननानै जाबाय आदानिनिफ्राय 1000 करोड़ जाबाय माबा जाबाय नुदों नामा 1000 करोड़ मालाबा आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया नामा मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा फैसाजोंथ' गोजोननाय जिउ नङा जोंनि जिउआ जों हारिनि थाखायनो जुजिबोदों गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों होननानै हारिनि खामानिफ्रा जायाबा राजखान्थिखौ गारनो 1 सेकेन्डबो नाङा बेयाव रावबो तामसा खालामनानै प्रभक खालामनानै लाब गैया आरो बिथांमोना 84 फेमिलि बिथांमोना खननै खनथाम गामिनि मानसिफोरजों आं गावनो सावरायदों बयबो फैयाखै माखासे मानसिफ्रा फैनानै सावरायदों आरो खेबब्रै सावरायनानै खेबब्रै मेपखौ सोलायनाय जादों गामिनि 1 कथाबो हा लायाखै जों 150 बिगा हाखौ दानखाबावना दोननाय जादों दा बेबायदि गिदिर इन्डास्ट्रि दिनै जोंनि मानसिफ्रा थांनानै केरेलायाव बहाबा गवाफ्राव दारवान जाहैदों सुकिदार जाहैदों माबा जाहैदों न' बां गारनानै दा बे मानसिफ्रा जुदि 10,000 मानसिया जुदि जोंनि जायगायावनो इमप्लयमेन्ट मोनोबा बे मा गाज्रि जागोन बेथ' फैबाय थानाय समाव दिनै NTPC जेरै नुदों BRPL जेरै नुदों दा बेबायदिनो ग्रोम मोनसे इन्डास्ट्रि जागोन हायाथ' दङ जोंनियाव गोबां हा दङ आरो बे दिनै बे गोबां हाखौथ' जों होजोबनो नागिराखै आरो बेखौ मोनसे कन्डिसनाव जोंनि हाखौ बियो फाननाबो जानो हाया जेबो खालामनो हाया खिन्थु एखे हाखौनो रामदेबनो होदोंमोन हाग्रामाव महिलारि बिथाङा 1000 बिगा हा होदोंमोन 4000 बिगानि खाथियाव कुमारिकाटा आरो चिराङाव दा बे हायाव बे मा मोन्दोंमोन दा मोसौ गलि मोननैसो बानायना दोनदों बिनिफ्रायथ' जेबो गैया दा बेसेबा गिदिर इन्डास्ट्रि बेखौ बिथांमोना थुनज्लायनानै दिनै उल्टां खालामदों उल्टां फाल्टां खालामगासिनो दङ जेराव जेबो मोना जोंनि बर' फिसाफ्रानो मावनानै मोनजागौमोन खिन्थु बेवहाय रामदेबनो हा होना दोनदों मोसौ गलि बानायना दोनदों बेखौबा नुवाखै रावबो दा बेखौ लांगोन जायाबाथ' गुबुनाव लांगोन आरो बेखौथ' नेबाय थानो हाया मानोना बिथांमोना गोबां थांखि दङ पावारनि क्राइसिस दङ पावार नांगौ दा मोना फुङाव गोबां 4 घन्टा 5 घन्टा इलेक्ट्रिक दानो दा पावारखौ बबेनिफ्राय होनो नंखायनो पावार जेनेरेसनखौथ' नांगोन बहाबा नङा बहाबा दा नंखायनो दिनै बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों जोंखौल' गाज्रि मोननानै जोंखौल' राजनितिक खैसाराव खोख्लैनो साननानै जुदि एसेबां गिदिर प्रजेक्टखौ जुदि बेबायदि रिटार्न खालामोबा बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया